Praise the Lord, आङो गिबियावनो आफासिखौ हामबाय होनदों आरो नैथियाव दिनै जोंनि बे रादाब बुथुमगिरि जोंनि ब्रादारमोनखौ आङो गोसो गोरबोनिफ्राय हामबाय होनदों आरो जेसेबां बड'लेण्ड रादाब नायग्रा साफ्रोमनिसिमबो जोंनि आइजो जिउसिरि मोननाय जथुम्मानि अननाय आरो सिबिनायखौ साफ्रोमनोबो हरग्रोदों। दिनै जोंनि बे जथुम्मानि उद्देश्यआनो जाबाय जोङो मोनसे आइजोफोरनि जिउसिरि मोननाय जथुम्माखौ जोङो दिनैहाय जोंनि मिडिल साब काउन्सिलावहाय जोङो मोनसे सेथि दिनै जोङो फालिनाय जादों। मानो होनोब्ला दिनै जोंनि थांखिया बेनो दिनै जोंहा गोबांथार आइजोफोरहा रोंनांगौ बा सोलोंनांगौ बेबायदि दङ। दिनै जोङो मानसि जानायलाय जोंहा गोबांथार न'खर बेंनायाव आइजोफोर गथ' गथाय फोरोंनायाव दिनै जोंहा गोबां गोनांथि दङ। जोङो बेफोरखौ बे जोंनि मानगोनां आलासि जोङो सासे हांख्रायदों बिथांनिफ्राय जोङो मोननो थाखाय जोङो बेबायदिनो जथुमदों आरो जोंनि उद्देश्यआ बेनो जोंनि आइजोफोरनो नांगौ इसोरनि बोसोनफोर आरो बेबायदिनो जोङो न'खर सलायनायाव गथ' गथाय खांनाय बेंनायाव दिनै गोबांथार जोंहा अभाब जानायाव जोङो बेफोरखौहाय बिथांनिफ्राय लानानै जोङो आवगायलांनो थाखाय जोङो बेबायदि जथुम्माखौ जोङो खुंनाय जादों। जोङो नुनो मोनो दिनै बोसोन बिजाबनि 14 बालाबनि से सिरियाव दिनै जोङो बेयावहाय लिरनाय दङ गियानि हिन्जावा न'खरखौ लुखाङो आरो अगियानि हिन्जावा न'खरखौ संहार खालामो। दिनै जोङो बे बोसोननिफ्राय जोङो गोबांथार जोङो सोलोंनो हायो आरो मिथिनो मोनो। दिनै जोङो बे बिसयखौ लानानैनो दिनै जोंनि मानगोनां आलासि बिथांखौ दिनै जोङो हांख्रायनाय जादों। बिथांनिफ्राय बे बोसोननि सिङाव थाखोमानाय इसोरनि गियानफोरखौ दिनै जोङो नांगौ जानायलाय आइजोफोरनो अभाब जानायलाय जोङो बेखौ सुफुंनो थाखाय जोङो बिथांखौ हांख्रायनाय जादों। दिनै जे नोंथांमोना बेयाव हाबाफारि खुंबाय बे हाबाफारिखौ बबे थावनियाव आरो माब्लानिफ्राय खुङो? जोङो बे दिनैनि आइजो जिउसिरि मोननाय जथुम्माखौ जोङो सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय जयपुर मण्डलियाव जोङो बे जथुम्माखौ खुंनाय जादों आरो मार्चनि 15, 16, 17 जोङो बे सानथाम हाबाफारिखौ जोङो लानाय जादों। दिनैनि बे हाबाफारियाव बबे बबे ओनसोलनिफ्राय बेयाव ख्रिस्ट' सिबियारि आइजोफोरा बाहागो? दिनै बे जथुम्मायावहाय जोंनि ओरैहाय क'क्राझार जिल्लानिफ्रायबो दङ आरो जोंनि बे साब काउन्सिलनि सिङाव थानाय जेसेबां जोंहा 10 मण्डलिफोर दङ 10 मण्डलिफोर दङ बेनिफ्राय जोङो गासैबो मण्डलिनिफ्राय जोंनि आइजोफोरा दिनै ज' जादों। जोङो बेयावहाय गोबांथार इसोरनि बोसोनफोरखौ जोङो खोनासंदों आरो दिनै जोङो सोलोंनो मोनदों। जोङो गोबां खुसिजोंहाय दिनै जोङो बेबायदिनो बे हाबाफारिखौ खुंबाय थानाय जादों दासिमहालागै।